आं पार्टी खायमानि आं खायमाय मोजां माबा मुक्ति मोना बागैसोलै आंनि जौहारे मोसांजाद न आंनि जादुराव खाम न आंनि हादाराव खाम न अजोंलाय बिलाय आंनि पार्टी दंथ' खायाब्लाय आं पार्टी खायखो माने आंनि दफा जाति रखमना बाखायो खायना बागैया आंनि हासायना बागैया जों मैसो हिसाब बागै जोंनि अधिकार दङ आंनि गावबाय मानिखौ फरायनो बागै आंनि बोसाबुदि दंनो इसोर गाहाम फरायना बा मोसौखौ जों बायनो माइ गाहाम जाना मोसौखौ न' गाहाम थांना मोसौखौ जों दं बुजियोबा दै गाहाम मोननानै माइ गाहाम जानानै लामा गाहाम हिंनानै न' गाहाम थांनानै आंनि बोसाबुदि दंनो बैहाय गेजेर ना बर' खायरनि आं बुजियोबा दा दिन पारावखै स्कुल गोरैखा लब गोरै मास्टार गोरै बेन्स गोरै जोंजों बाद रेडि नोंथांनि फायाव थांनायला नोंथां आवलाय थांनायला आङो তোমার সিদ্ধের জন্য গঙ্গা দেখে অবস্থা কতটা ছোট ভাই গাড়ি থাকো তুইটা ছোট ভাই নিয়ে বসে দুদিন যা 13 মাস যা আঙ্গুস সুখিয়া আমার গেছেন বছর কি বছর প্রায় 70 বছর আমি আনি বিভাগের জন্য গিরিমানজন কাজিয়েছেন আমি উচ্চারণ করতে ছাড়ো जों कংग्रेस सिबिंनिफ्राय लाख फैसा बर' 2000 मायथाइयाव जों सिमायखांखा जों सायादोंबा जेमांनि थांखा आव जों दिखौ सोलियो सुदारो दिनैथि 2000 मायथाइयाव जों नादर आं नुखाय दङ 2000 मायथाइयाव जों साव दिनै एडिसिबि सिङाव जों गोदान हारसे खायमारनाय एडिसिबि सिङाव जों गुबुन दफारावनो बैरावनो जों वा दंफांखौनो बारलिया आरो दुसरखौनो जों बारलिया जेंनानि थांखा जोंल' खामाखायनाय दिनै एडिसिबिल' खामाखायनाय दिनै हाजोल' खामाखायनाय दिनै हाफं हाथाय रुंगा हेथ' मानिना जोंल' खामाखायनाय साब'कक सादिनि सिगोन साब'कक जों सायदोंनो जों सिगां आरो जों सायदोंनो सुदारनो आइजोखौनो एब्ला आंबो साबले दिनैथाव साबले एना बैसोनाव जिखुमान नाय दंखादिनि जेमाननि थांनाय एडिसिबिसिम बर' हाबु जों जाबाव जों हाबाय एडिसि बर' बुंनो थाङो जों दै थानाय नंगौ थानाय आंनि दखानमान गमा थानायब्ला हादा हादा हाबु जों जाबाय एडिसियाव दागाव नाय दं बर' साबादा खायनाय सिबो खायनो बादा गथ' खायो दिबुनाव कংग्रेस खायनो बादा खायो बर' और बिजली खायना खाया एक मदाई बुझी पार्टी दाबरा पार्टी जों सावो एडिसिबिसि ओ वा गंसरा जों खुंबोनो मोनो बागैया आरो बिसोरो हुदर जों बुनो लिया सब जरिखाव जों जरिखाव एडिसिबिसि बर' जेरे जे दं फालिमानखौ सानाय हालिमानखौ सानाय नोंमोर मा नायनो दिनै नों सिगांनिफ्राय गुरखौ खालिया कংগ্রেস को फालिया जे पार्टी जे दल जे नेता तो फालिमानखौ सानाय हालिमानखौ सानाय नोंमोर मा खायनो बिलाय बे गोमायथायखौ आरो दिनै एनसिडिएफआव मेम्बार जमाय जाता मानसिफोर दाबा जों सुखौ दङमोनलै जों सिगां दङमोनलै कংग्रेस दङमोन जोंलायल' जों बिजों दङमोनलै जों दा मानसिफोर कक फैजोबदों बर' बेहेरानि जों बे गारि जाखैबा जों मानसि बुजियाखै आं सुखै थांनाय बिजिरनो दोननायजों दङब्ला था कामलायो आंखौ बिजिरनो दांमैया आंखौ सिबिनो दांमैया आं दिनै सिबिं माब्ले पुराना मन्थ्रिनि बे सिबिं उधाय न आंनो दुइ गतम कংग्रेस संगठनाव फायनि दङ बिजिरनो हालाव दङ किनपानि फाया बाजिदि दिनांजों बिजिरनो आं कংग्रेस खामानो आं कংग्रेसजों कংग्रेस खामानो ini jadi kok padahal kok sama no sama ya एक कारण कि राज्य को आंदोलन क्रीम खाए दाबो पार्टी क्रीम खाए आईबी पार्टी क्रीम खाए जों के बुं सागनाय यांना दाव तिब्रा सारा तिब्रा जों इसे बर' नाइन दंमानि मानसुन नाइन दंमानि एकमात्र कारण आईबी पार्टी खाए